हे लोगोफोर, आंनि बे अपुर्ब दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जोंहानि टार्कि दाउखौ लानानै आं भिडिअ खालामदों। नोंथांमोना टार्कि दाउखौ नुफेराखैबा बे भिडिअनि गेजेरजों नायदो आरो सिनायनानै लादो टार्कि दाउआ माबायदि। आङो न' सिङाव हाबबाय। टार्कि दाउनो आदार होनो, बे जाबाय माइरं इंखुर। बेखौ बायनाय आदारजों लगायनानै आङो होनोसै। बे बायनाय आदार स्टार्टार होननानै बुङो बेखौ। माइरंजों लगायनानै होनोसै। गन्द्रायाव जोबनानै दोनदों, नैयाव जोबनानै दोनदों। माबा दङ आरोना, फिसाया देरहांबाय। दोननाय बनायथ'नाय जायाखै, अखा फैबाय थादों, बनायथ'नो मोनाखै, बनायगोन। जोबनायखौ बोखारनानै होबाय। माबा दङ फिसाया। गिदिरबो दङ लोगोफोर, टार्कि दाउआ जो जोला। बेफोरो गिदिरनिनो फिसाफोर। आदारखौ खननो होयो लोगोफोर, फुङाव आरो बेलासि मोना। हगारना होबा हाग्रा जासोयो, फिसानिफ्रायनो हाग्रा जायो। आदारखौबो एसेल' होबानो जायो हगारब्ला, मानोना बिसोरो हाग्रा जानायजोंनो, एम्फौ एनला जानायजोंनो अहाखायो। नै लोगोफोर, मारै जायो हाग्राखौ नाय। बेफोर फिसाखौ हदायबो हगारनाय जायो, गिदिरखौ हगारनाय जाया, जोबनानै दोनबाय थायो। आरो बेफोर फिसाखौ जोबनोबा आदार होनानै मोनायाव जोबनानै दोनो आरो फुङाव आदार होनानै हगारनानै होयो। गिदिर माने आदार होनोसै, माइरं लाबाय आदार होग्रा पात्रआव। बेयो बायनाय आदार। बे बायनाय आदारनि मुङानो जाबाय लेयार फिड होननानै बुङो। बेखौबो माइरंजों लगायनानै होनोसै। बेयो एन्टिबायटिक्स दावाय। आङो मास मोनसेयाव खनसे होगारो। टेब्लेट मोननै लाबोनानै सानसेयाव थुख्रासे लगायनानै होयो, फिसानोबो गिदिरनोबो। बेमाराथ' जाता जाया, अब्लाबो
आङो होयो मासाव खनसेयै बे टेब्लेट गरनैखौ जोबजासिम हदायबो होयो। गिदिर मानै जो जोलाखौ नैबे न' फिसायाव दोनो लोगोफोर। बेनो लोगोफोर टार्कि दाउआ मोजाङै नायनानै ला। लोगोफोर आं बायनानै लाबोब्ला बे दाउमानिया फिसासोमोन, मासेयाव फवासेयानो जानाय नङामोन। जरा आङो 1400 होनानै आं लाना फैदोंमोन। लोगोफोर बे दाउआ 1.5 बोसोरसो जाबाय, दाउदै दैबाय। बिनिनो फिसा माबा दङ आरो खायफा फिसाया थैबाय आरो खायफा दाउदैया गला जाबाय। दा दाउदै दैथ'वाखै, गोबावानो जाबाय। दाउदै दैबोला लकेल दाउ बिमानो गहोनाय जायो। फार्स्ट दैजेननायानो 70तासो दाउदै दैबाय। हदायबो दैया माब्लाबा सान बारो, सान बारनायनि दैयो, माब्लाबा सान बारा, बेबायदि दैबाय थायो। दा गोबावानो जाबाय दैथ'वाखै। लोगोफोर दाउदै दैब्ला आङो नोंथांमोननो दाउदैखौ दिन्थिना आं भिडिअ खालामगोन। सम सम आरो ओंखाम, माइरं आरो बायनाय आदारजों जमा लगायनानै आदारखौ होनाय जायो। बे गिदिर मानिखौ बाहाराव खुलायै हगारनाय जाया, माब्लाबा गोबावनि समावसो खनसे सिख्लायाव हगारनानै होनाय जायो। बेबायदि बाहाराव थांनाय बायदि बेबायदि हगारनाय जाया, जोबनानैनो दोनबाय थायो। लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसोरनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो लोगोसे आंनि बे अपुर्ब दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसनआव थुनानै होदो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ गिबिसिन नुनो मोनो।